Assam! No Bodoland, no rest! We want Bodoland! We want Bodoland! No Bodoland, no rest! जाहाथे मोजां नुयो जोंनि We want Bodoland! No Bodoland, no rest! No Bodoland, no rest! Divide Assam! जागायजेनबाय दा बेखौ लानानै मा बुंनो सानो? जोङो दिनै बनसु आरो बर'नि गासैबो रायजो राजाफोरनि अननायाव जोङो दिनै दिल्ली दरबाराव दिनै जों सफैदों। दिनै 5 तारिख एप्रिल 2023 बेवहाय जन्तर मन्तर होननाय दिल्लीनि जन्तर मन्तर होननाय जायगायाव जोङो दा प्रटेस्ट खालामनो थाखाय जोङो बेयाव 6 घन्टा पिसफुल डेमनस्ट्रेशन प्रग्राम जों लादों, जेराव जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि सिमां। जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि थांखि जे आलादा रायजो बड'लेण्ड, जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बेखौ जोङो साक्सेस खालामफैनो थाखाय जोङो बेयाव दिल्ली दरबाराव जों दिनै सफैदों। आरो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौबो जोङो बेखौनो मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे नोंसिनि अननायावनो जोंनि रायजो राजाफोर, जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोननि अननायाव जों दिनै बेयाव सफैदों आरो जोङो दा जांख्रिखांफैदों आरोखि माबायाव जन्तर मन्तर दिल्लीयाव। जों नुबाय थादों जे गोबां बोसोर समनिफ्रायनो गोबां आफादफोरा बर'नि आफादफोरा बड'लेण्डखौ सोमावसारबोदों, नाथाय बड'लेण्डआ सोरजियाखै। जाहोना मा? भारत सरकारा मानि थाखाय रायजोखौ सोरजिनानै होआखै बर'फोरनो? जोंनि जे बड'लेण्ड डिमान्ड बे 1987 निफ्रायनो जागायजेनबोबाय आरो फैयै फैयै गोबां मुंख्लंफोरबो जाबोबाय। 5,000 नि बाराबो 5,000 नि बारा सुबुंफ्रा जिउ सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलननि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलनखौ जाफुंहोनो थाखाय, बेनि जे आन्दलननि थांखि बेखौ जाफुंहोनो थाखाय, आलादा रायजो जाफुंहोनो थाखाय सेक्रिफाइस खालामदों। नाथाय जोंहा माखासे कनस्पिरेटरफोर दङ जोंनि एगेन्स्टै, जे जोंनि बर' सुबुंफोरखौ, जों जे सिंगेल लार्जेस्ट ट्राइब अभार नर्थ इस्टआवनो जोंखौ माखासे मेगन साग्राफोर दङ, जायनि जाहोनाव जोंनि बिदा फंबायफोरखौ सेपारेट खालामनानै आलादा रायजोनि जे डिमान्ड बेखौ फेलें खालामनो, गुबुंले खालामनो थाखाय नाजागासिनो। नाथाय जोङो बै सुथुरफोरखौ, बै कनस्पिरेटरफोरखौ जोङो साबधान खालामनो नाजायो जे जों दानि सुबुं, दानि जे गोदान जेनेरेसन जों बर'फोर जे बनसुनि महर लानानै जे आवगायबोदों, जे आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जाहोनो थाखाय, मोगथां महराव जाहोनो थाखाय जों जे आवगायबोदों, बेखौ राव कनस्पिरेटर, राव मेगन साग्रा बा सोलो बाहायग्राफ्रा जोंखौ फेलें खालामनो हानाय नङा। आरो मोनसे बुस्थुखौबो नुबाय थादों जोङो, बर'आनो माने गावसा गावसि थाबाय थादों। बे बेलायाव खौसेथि जानो थाखाय मा खावलायगोन? गोसो गोरबोजों, गोसोनि गोथौ गोरबोजों आङो बेखौनो लुबैयो जे जोंनि जे बिदा फंबाय गावस्रानाय, मोनसे न'खराव सासे बिदाया जुदि न'खरनि मोजांनि थाखाय खामानि मावगासिनो, दा बेवहाय फंबायाबो जुदि न'खरनि मोजांनि थाखाय मावोब्ला बे बिराद मोजां न'खर जागोन आरो आं बेखौ सानो। दा दिनै जोंनि बिदामोनहा जोंनि जे जोंनि आलादा संगठनफोर, जाय बर'लेण्ड बिग्रा संगठनमोन, दा बिसोरो मेंथ'नानै जे जिरायथ'दों। दा जों फंबायफ्रा बनसुआ जोङो दा बर'नि सिमांनि थाखाय जोङो दावगानानै जोंनि बिसिनि सिमां, बिसिनिबो सिमां आं होननांगोन,
बिसिनिबो सिमां बड'लेण्डआ जाहैबाय सारा भारताव बा सारा बिश्वआव जाय जाय बर'फोर दङ बिसिनिनो सिमांखा दा बिसोर जे जिरायथ'दों दा जों बिसिनि जिरायथ'नाय समाव जे जों बोलो होनानै आरोबाव जोंनि आन्दालनखौ आरोबाव आगानसे नारहरबावनो हायो नामा बेखौ जों नाजादों बुथुआ आरो जों खावलायो जोंनि मान गोनां बर'नि दैदेनगिरिफोरखौबो जोङो खावलायो जे फै लोगोसे सम जाबानो जोंजों खौसे जाफै आंहाबो मोनसे आसा दंखायो जे बर'नि गोबां संगठनफोर जायानो जाथों मोनसे लामायाव फैनानै बयबो ज' जाफैफिननानै बे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांनि थाखाय आरोबाव लोगोसे नांफिनबावगोन बेखौ आं आसा दङ आरो आं बेखौ थैनायनि सिगां नुखागोन होननानै आंहा आसा दङ बे जायगानिफ्राय भारत सरकारखौ मा खावलायगोन आं बे जायगानिफ्राय भारत सरकारखौ बेखौनो खावलायनो नाजायो जे जोङो जाहैबाय भारतनिनो इन्डिजिनियास मानसि जोङो जाहैबाय भारतनिनो नागरिक दा जोंथ' बबेबा आफ्रिकायाव माबा बियाखै अबेबा माबायाव बियाखै जों भारतावनो जों मोजां मथन रायजो जानो होननानै जों बड'लेण्ड बिदों दा जोंनि डिमान्डखौ थाबैनो इमिडियेटलि माने फुलफिल खालामना होनांगौ भारत सरकारा केन्द्र सरकारा आरो भारतखौ जेसेबां माने बर'खौ जेसेबां मोजां मोनो भारतखौ जोंबो बेसेबां मोजां मोनो आं बेखौनो बुंनो सानो कि हिन्दीयाव बुंनो सानदों आङो जे जितना बड' माँ को हम प्यार करता है बोडोलैंड को हम प्यार करता है उतना हम भारत माँ से भी प्यार करता है हम जितना बोडो हारी का जय बोलता है हम भारत माता का जय भी बोलते हैं तो बोंसु जो है वो अलग कंट्री नहीं मांग रहा है अलग स्टेट मांग रहा है स्टेट इंडिया के अंदर में स्टेट मांग रहा है इंडिया नि गेजेरावनो जों स्टेट बिदोंथ' दा जों बेखौनो बुंनो सानदों जे जोंथ' मालाय नङा न'आवनो जों मोनसे खथा रुम लुगैदों बेल'सो जोंथ' आलादा न' लुनो बा गावस्रानो जों लुगैयाखै जोंथ' जुदा जानो लुगैयाखै जों मोनसे न'खरावनो सेपारेट जोंनि मोनसे बेडरुम थाथों सेपारेट रुम थाथों जों थानो हानाय बेखौसो जों लुगैदों आरो बयनिसिमबो जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जोङो बनसुनि जानानै बर' रायजो राजाया आइ आफानो जासिहरग्रोबाय दिनै जोङो 5 एप्रिल 2023 मायथाइनि बे दिनखालि जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ लानानै धरना होनो जोङो दा जागायबाय जोङो दिनै बेलासिनि 4 बाजिसिम जोंनि धरनाखौ लाफुंलांगोन बिनि उनाव जोङो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया आरो हम मिनिस्टार अफ इन्डिया बिथांमोननो जोङो गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डामखौ गथायगोन बिनि थाखाय गासै रायजो राजा आइ आफा बर' रायजो राजा आइ आफाफोरनो जोङो जाहाथे जोंनो बोर सारसि हरनो थाखाय गुरै हांख्राय हरबाय आरो जोङो धरना कार्यसुचिखौ दा लाफुंनो आखायाव लाबाय जोङो गुबैयै जोंनि जे गोदो गोदायनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्राय गोबां जोहोलाव जोहोलावजोनि जे सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बे बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायनो जोङो दिनैनि धरनाखौ लाफुंनाय जादों जोङो बनसुल' नङा गोबां जोंनि बर' माहारियारि आफादफोरा जोंजों दिनै धरनायाव बाहागो लाफैदों जेरै मख'नो गोनां बड' राइटार्स एकाडेमि बेजों लोगोसे गुबुन गुबुन आरोबाव आफादफोर दङ जेरै सिनियर सिटिजेन्स फराम दङ बेबायदिनो गोबां आफादफोराबो जोंजों दिनैनि धरनायाव बाहागो लादों आरो बे धरनाया जोंना दिनै नैथि धरना जोङो थांनाय बारावबो खनसे बानायखांबाय दिनै 5 एप्रिलाव जोङो नैथि धरना दिनै जोङो आसाया जोबोद आसाबादि जोङो दिनैनि धरनाजों सरकारनाव मोनसे पजिटिभ मेसेजखौ हरनानै जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ मोनगोन जा बेखौ गोबां आसा दङ निश्चय जोङो मेम'रेन्डामखौ अनारेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया आरो हम मिनिस्टारनो दैथायहरगोन गोजोन्थों We want Bodoland! We want Bodoland! We want Bodoland! We want Bodoland! Divide us all! Divide us all! We want
birthright. Bodoland is our birthright. Bodoland is our birthright. We want justice. We want justice.